Hai guys, हिन्जाव गोदान नायनो हासै जों फंबाय रेडि जाबाय हिन्जाव लायनो थांनो नागिरदों हिन्जाव लायनोसै जोङो हाबा मोनजासिगोन बिदानि आहासो थांगासिनो दायो जा मोजां नुनाय भिउआ लावजायाखै मोनखौ लावदो आं जाना फैदों उदै खालि जायो दुगैया माला उदैया नै ओंखाम संनानै जाना फैदों थिग जादों दां उदैया ओंखाम जादोंमोन लागि जायसिनो बिथांजों आजों थांगोन दिनै फार्स्ट टाइम फैगौ होननाय लोगोफोर हिन्जाव लाबोग्राफ्रा जों थुक्राझाराव नेगासिनो दङ फैगासिनो होननाय लोगोफोर जायगा गैयाखैनो लोगोफोर गारिया ओंखारबाय हिन्जाव गोदान फैग्राफ्रा नै Ayung mana lại? Để khai. Này, họa godaननि बिमा बेनो जागारबायना जानायनिफ्राय सैदोंगोन Priya semua lah gue yang ngomong pasti gue gak pernah gak makin ada Priya ya di sini nih fैबाय नै लोगोफोर हौवा गोदाननि न'आवहाय आयु ब्लगारा बाजिया ओंखारदों बाजिया ओंखारथ'वाखै जोङो हिन्जाव गोदान लायग्राफ्रा नै हिन्जाव गोदान लायग्राफ्रा सफैबाय नै ब्लगार गोजासै आजिखालि ब्लगार जाजोब्बाय ब्लगार ओंखारबाय नै जोंनि बाजै गोदाना नै जोंनि नानिया